खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 आव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि मोजाङैनो दङ। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव गुबुन मोनसे भिडिअजों लोगोसे फैबावलायबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनो अब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय। थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। लोगोफोर, स्वप्न शास्त्रनि बायदिब्ला जों नुनाय गासै सिमाङानो जोंनि भबिष्यजों सोमोन्दो थानाय गोबां बाथ्राफोरखौ फोरमायथि होनना बुंनाय जायो। बेबायदिनो जों जेब्ला सिमाङाव गथ' मानसिखौ नुयो अब्ला बेखौ मोजां ना गाज्रि मिथिना लानाया मोजां। जेब्ला जों सिमाङाव गथ' उन्दैखौ नुयो अब्ला बेखौ मोजां होनना बुंनाय जायो। बेयो मोनसे गोदानै जागायजेननाय खुसि आरो सुख सान्तिनि महर होननाबो बुंनाय जायो। जेब्ला सिमाङाव गथ' मानसिखौ लोमजानाय नुगोन अब्ला बे सिमाङा मायबा मोनसे सिन्ता एबा जेंनानि इसाराबो होननाय जायो। जेब्ला नों सिमाङाव एसे गेदेर गथ'खौ नुगोन अब्ला बे सिमांखौ मोजां होनना बुंनाय जायो। बेनि ओंथियानो जादों नोंनि जिउआव मायबा मोनसे सोलायनाया थाबैनो फैगोन, जायजों नोंथाङा जिउआव लाभ खालामनो हागोन होननाबो बुंनाय जायो। गाबबाय थानाय गथ', जेब्ला नों सिमाङाव उन्दै गथ'खौ गाबबाय थानाय नुगोन अब्ला बेजों गोसोनि साननाया फुरा जानायनि इसारा होननाबो बुंनाय जायो आरो लोगोसे बेखौबो बुंनाय जायोदि बेबायदि सिमांखौ देहायाव मायबा मोनसे बेराम जानायनि इसाराबो होननानै बुंनाय जायो। जेब्ला नोंथाङा माब्लाबा उन्दै गथ'खौ मिनिस्लुनाय नुगोन अब्ला नोंथांनि आजखान्दा जानानै थानाय खामानिया थाबैनो जाखांफिननायनि इसारा होनना बुंनाय जायो। जेब्ला नोंथाङा सिमाङाव जेवजा गथ'खौ नुगोन अब्ला बेयो जोबोर मोजां होननाय जायो। बेबायदि सिमां नुबा सोरबा साख्रि मावनाय सुबुङा थाबैनो प्रम'सनबो मोननो हानायनि इसारा होननाय जायो आरो खायसे गथ' गथायनि थाखाय हास्थायनाय बिमा बिफाया थाबैनो गथ' मोननो हानायनिबो इसारा होनना बुंनाय जायो। जेब्ला नोंथाङा समायना सग्ल' बग्ल' गथ'खौ बामनाय नुगोन अब्ला बेनि ओंथिया जादों सोरबा नोंथांनि आंगोनि एबा नखरनि मानसिया गथ' जोनोम होनो हानायनि इसारा होनना मिथिनाय जायो। जेब्ला सोरबा सुबुङा गोबाव समनिफ्राय गथ'नि थाखाय हांखुर जानानै दङ, जेब्ला बै सुबुङा सिमाङाव गथ' मानसिखौ नुगोन अब्ला बैसोरनि थाखाय बे सिमाङा सुख सान्ति खुसि आरो गोदान मिजिंनि इसारा होननाबो बुंनाय जायो। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना सिमाङाव गथ' नुयोब्ला मा जायो बेनि सोमोन्दै सुंद'यैब्लाबो मिथिनो हाबाय। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ साबजानाय मोन्दों अब्ला भिडिअखौ हाजासे शेयार खालामलायबानो जाबाय आरो जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिथांमोननि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय।